Hello. Please support, guys, please.
हेलौ उनाव सफैनो हाबाय थेंक इउ खबर माजों जाखो हेलौ खोनायाखै नामा गोमफ्रामलाय होलायबाय गैला नोंनाव जानाय नंलानो बिदिसो जादों दे आं दसेल' होगोन खोनादों दसेल' बुंनो हागोन लाइनबो थांबावबायसो आधा घन्टाल' होना दोनगोन आं मा ओंख्रि मोनजाबोखो कमेन्ट हरग्रा रावबो गैयालै सापर्टारफोरसो बिसोरो कमेन्ट हरा बिसोरो लाइकबो होआ on thank you please comment please comment please comment please comment please comment on thank you on thank you please comment
मा ओंख्रि मोनजाबोखो सातजन दङ प्लिज कमेन्ट कमेन्ट हरालै बिसोरो जि हरबाबो ओरैनो फैयो आरो थाङो फैयो आरो थाङो आरोना अन लाइक डन थेंक इउ प्लीज सपोर्ट करो इस गाइस सपोर्ट कर दीजिए मेरा चैनल को सपोर्ट कर दीजिए प्लीज कमेंट सपोर्ट करो प्लीज
Letondro on thank you so much आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनो हानायनि थाखाय नै ओरैसै like don't thank you bro डिउटियाव थांफिनगोन ना माखो ब्र on thank you